खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनिखौ मोनसे गोदान भिडिअ बरनायबाव हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै दिनैहाय आङो बिराद गोबावनि उनाव फैलायबाय आरोना दिनै नोंथांमोना नुखाबाय आंनि भिडिअसखौहाय थ' आङो दा गोदान फनजोंनो खालामगासिनो मानो होनोबा आंना फना एकदम गाज्रि बायबायमोन आं नोंथांमोना दिन्थिनो दे आंनि फनखौ नै नायलाय अबस्था गैलामोन आरोना नै बायजोब्बाय बेखायसो बायदों आं नङाबाथ' बिदि बायामोन ओमफ्राय नोंथांमोना अरेन्ज कालारनि ड्रेस गाननाय नुखानानै मिन्थिखाबाय आं दिनैहाय आंनि फन गोदानखौ आनबक्सिं खालामनो नागिरदों स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चेलो नै दख'ना लाबोलायबाय सनाफोर अनलाइनाव बिहरदोंमोन ना एबारनिफ्राय मोनजोबसिगोन पार्सेलखौ नै जोंहा बिमाया लाबोदों जोंहा दिनैयो गुवाहाटीनिफ्राय पार्सेल खालामबा एसे थाब सहैयो नालाय बेखायनो ना मा बेसे गोबाव लागोन मेंबाय मोनफैनायाव ओमफ्राय जोंहा बिमाया बारदै सिख्लानि दख'नाखौ गानना फैदों दिनै थ' गाइस नै आङो दायो जिफोर लाबोनायनि हिसाबफोरखौ नट डाउन खालामगासिनो मानो होनना बुङोबा मेनेजारनि हिसाबजों आंनि हिसाबजों मिलायाबा आरो गन्डगल जालायगोन ना बिराद बावो आङो ब्रेनानो गैला खोमा मेम'रियानो गैला आंनावहाय थ' बेखायनो आङो टाइम बाय टाइम लिरनानै दोनखायो आरोना नङाबाथाय बावो आरो जै बावबाथाय सेसखासै लिरनोनो बावखाबाय आं थ' गोबाङानो आंखौ बुंहरो जे गावनि एचिभमेन्ट बा माबा मोनसे बायनाय बेरायनाय देलायनाय गाननाय जोमनाय बायनाय बेफोरखौल' दिन्थियो होननानै नंमारगौ आं बावमारो गावनि खस्थ' खालामनायखौ आं एबारनिफ्राय दिन्थिसिगोन नोंथांमोना नायै नायै माने बालायलायगोन आरोना आं बेसेबां खस्थ' खालामो आं मिथियो आंनि फेमिलिया मिथियो आंनि साराउन्डिं आंनि लोगोफोर थानाया मिथियो आरोना आं ओरैबायदि खस्थ' खालामो माने बाख्नायना लानाय बायदिसो जागोन आरोना थ' खस्थ' खालामनायनि थाखायनो आं बेसेबांखिनि एचिभमेन्टखौ मोननो हादों ओमफ्राय लोगोसे मा होनबावनो आरो गोबां भिडिअसफोरावहाय आं बुंनानै लाया गावखौहाय दाख्लैबो आंनि बारदै सिख्ला ब्रेना लन्च जायैनि सिगाङावबो आङो वेस्ट बेंगलावहाय गुवाहाटीनिफ्राय आप डाउन आं गावनो हारसिंनो सालायदों गारिखौ हारसिंनो सालायनानै थांदों डिजाइन मास्टारनियावहाय डिजाइन दानहैदों थ' गोबां खोथा थायो आरोना बिदि नङा जे आङो ड्राइभार हायार खालामनो हाया बेबायदि नङा खिन्थु ड्राइभार लिंहरगोन बुक खालामनांगोन मानांगोन पार्मानेन्ट ड्राइभारथ' गैखाया थ' बेखायनो आं सानबाय एबा मा ड्राइभार साइभार बिमाजों हारसिंनो थांसै होननानै बे नोंथांमोना भिडिअ नुदोंमोन ना नानि मोननाव थांनाय थ' बे टाइमनि खोथा आरो थ' गोबां बिब्दिल' नङा गोबां खोथा दङ दा गावखौनो बाख्नायना लानायसो जागोन आरोना गाइस थ' बेखायनो नोंथांमोनाबो आंनि खुसिखौ नुनानै खुसि जाफाबानो जाबाय जेरैबायदि आं मालायनि खुसिखौ नुनानै गावबो खुसि जायो बेबायदिनो आरोना थ' बि पजिटिभ जेब्लाबो पजिटिभलि ला खामानिफोरा बिब्दिनो साक्सेस जालांगोन आंबो आसा खालामो आंनाबो बिब्दिनो साक्सेस जालांथों नङा होमबा बयबो आवगायलांनांगौ जिउआवहाय इमान दामि माने खामानि दङ आरो जेनेबा मोजां नामा बा कुवालिटिया मोजाङानो हा दा सोहैनोसै बे माने राजा मोना सोगोलै बाबा मा खबर ओरैनो मोजाङानो खामानि सोलिगासिनो दङ बाबानि फैसा गन्थ'खौ लायासै आंनिया गोलाव लाव मानि फैसासो लाबाय बोरै मोनाबो सहैबायनो नै दिनै जोंहा बिराद गोथाव गोथाव ओंख्रि दे बे जाहैबाय माबा दाउ ओमफ्राय नैबेयावहाय नाथुर रुगासिनो आरोना दिनै बेखौनो संगोन आङो ओमफ्राय नैबेयावहाय अनला संखांबाय आयु अनलाया मानो इदि गोजा जा आं थैनोसै नंगौ थोस नङा नोंनिया दाख्लै संनाया इदि जायाखै माथो ओमफ्राय नैबेखौ गारनो बानानै गारासै आङो बेखौ गारबाथाय सेरसे लाबोनायानो जि एसेल' बेबो ओमफ्राय नैबेबो माखासेखौ आङो बाटार गार्लिक प्रन्स संगासिनो आरोना मोनाखै ओमफ्राय नैबेयो फ्राय ड्राइ फ्राय ओमफ्राय बियो बाटार गार्लिक प्रन्स ओरैबायदि गारलाय गुजाय नायलाय ओरैबायदि गारलाय गुजाय आयौ मा जाबावगोनलै सेस बखनसै बख'मानोसैना वाव no साइजखा आयु नायलाय जा मोजांखा नै बखनसै आं आयौ जा मोजांखा नायलाय कालारा जा समायनाखा आंना फनानो बायबाय थ' बेखायसो लानाय जाबाय ओमफ्राय आरो लोगोसे भिडिअ बानायनो थाखाय भिडिअ क्वालिटि मोजां नांगौ नालाय
ओमफ्राय केमेराफोराव लानो बायो थ' बेखायनो दा मोजां जासिगोन वाव मोजां नुदों ना लोगोफोर मोजां नुदोंबा कमेन्ट सेक्सनाव खिथाहर मोजां नुदों होननानै गाइस आनबक्सिं खालामखांबाय नै अरेन्जखौनो लाबाय आङो गोबाङानो बुंदोंमोन आंखौ वाइटखौ ला बाट अरेन्जखौनो लाबाय आं जा मोजांखा नै कालारा ना नोंथांमोना मोजां मोनदों ना मोनाखै आंथ' जा मोजां मोनदों ओमफ्राय आंखौ वाइट कालारखौसो लानो होदोंमोन आरोना ओमफ्राय दा वाइट कालारखौहाय आं लायासै अरेन्जआनो एकदमबारे किउट सेक्सि एकदम जा मोजांखा नै जा मोजांखा नोंथांमोना मोजां मोनदों ना मोनाखै कमेन्ट सेक्सनाव खिथाहरनो दाबाव ओमफ्राय क्वालिटियाबो जा मोजांखा आं दा उनाव नोंथांमोननो भिडिअ लानानै दिन्थिगोन आंनि सिगांनि फनजों माबोरै क्वालिटि नुयो ओमफ्राय आरो नैबे गोदानजों माबोरै क्वालिटि बेखौ आङो कम्पेरिजन एसेबांथ' आंनाव मिन्थिया आङो माबोरै मा क्वालिटि आपग्रेड जादों नोंथांमोना नेटाव नायबानो मिन्थिगोन खिन्थु दा आंनो भिडिअ बानायग्राखा नालाय थ' भिडिअ बानायनायावहाय क्वालिटिया जिहेतु मोजांसिन जादों आं दा ट्राइ खालामनानै नुदों थ' बेखौहाय आं नोंथांमोननो दिन्थिगोन दे थ' आं बिराद हेपि आरोना एक्चुअलि बे फनखौ मैयानो बायदोंमोन ओमफ्राय दिनैसो आङो आनबक्सिं खालामनो थाखाय टाइम मोनबाय आङो वेस्ट बेंगलावसो दंहैयोमोन नोंथांमोनाथ' मिन्थिखागौ आङो बिराद बिजि थायो दाना ओमफ्राय जोंनि आसामावहाय गोबां बिदि डिजाइन बानायनोनो मोना थ' बेखायनो जोङो केलकाता थांनांगौ जायो मालाबा आलदा आलदा जायगायाव थांनांगौ जायो आसामाव पाटनिखौल' मोनो थ' सोरबाफोर रोङोबा कन्टेक्ट खालामना हरबानो जाबाय आङो बारदै सिख्लानि कन्टेक्ट डिटेल्स होखानाय दंखायो थ' नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरोना सोरबाफोर डिजाइनार दङबा आगर बानायग्रा जा मोजांखा नैबेखौहाय आङो आंनि फना बायबाय आरोना बियो आंनि पुराना फन नैबे पुराना फनजों नैयावहाय एसे ब्लार नुग्रा जाबाय थारमाने फ्रन्ट केमेरायाबो आंना एसे बायबाय आरोना थ' बेखायनो बिदि नुदों ओमफ्राय एबारै दा गोदान फनजों आं नोंथांमोना खेबनायखौ दिन्थिनोसै नै ओमफ्राय दा बियो जाहैबाय फन गोदाननि क्वालिटि आरोना ओरैबायदि मोजांखा दा नोंथांमोना नायबानो मिथिखागोन नै बियो जाहैबाय गोदान फननि क्वालिटि नै आं दायो बेखौ बेक केमेराजों लायाखै दे फ्रन्ट केमेराजोंनो शुट खालामगासिनो ओरैबायदि मोजां नै क्वालिटिया वाव सारा दिगे वाव लागतासै होनदो जा मोजांखा ओमफ्राय नायलाय जोंनि न'आ ओरैबायदि मेसि जानानै दङ नै गोदान दाखांनायफोरखौ आं लाबोदों मानो होननानै बुङोबा अनलाइनावहाय आंनो हरो नालाय ओमफ्राय नायलाय आयौ सेटआपा आंना जा बोरैबा जानानै दंखायो माथो उफायबाव नङा होमबा न'आनो गिदिर गैला नालाय बेखायनो बेनो स्टर रुमबो जाहैबाय बेनो मानसि थाग्राबो जाहैबाय बेनो हनै जि जोम दोनग्रा हनै मिनि कुइन दोनग्रा बेनो जाहैबाय गासैबो बेनो जाहैबाय आरोना होनदो जेबो नङा लासै लासैनो जालांगोन नङा होमबा बहाथो एफा थाबनो जानो थ' नैबेखौहाय आङो दायो बेक केमेराजों लादों मोजां नुदोंना मोजां सिगांथिं जि मोजां नाय नुबाय ओरैहाय जोंहा टुकलु सफैदों जिहेतु बेना एगजाम जोब्बायनो थ' फ्रन्ट केमेरायावनो जुदि एफा मोजां क्वालिटि बा गावखौ नायै भिडिअ खालामनो हायो नै जा सनाया सफैबाय ना हाय ना बुंनो दे गोसोआ मानो दुखुथाय बियो गारि गोदानाव गाखोनो मोनिनि खोमा फै सना जा सनासो आंनि सनासो आंनि आमाय टुकलु ना दुखु হইছে गारि मटराव उथिबो पोवानाय जे थ' टाटा लोगो मोनबावगोन बिदिनो भिडिअ लानानै फैबाय थाग्रा उदैया जाला जामानो